आं जाथ'ला दे इसे जाबाव देहाया मोजां मोनगोन दै लोंनो हायो एसे दे आफा नों इसे रेस्ट लाथ'दो आं बाहेराव थांनोसै माबोरै जाखो बिमा जेम्सआ बिफा जेम्सनि गोसोआव माबाफोर रहस्य दं बिनि थाइनै मेगनखौ थाबैनो फाहामनो राहा लाथारनांसिगोन लांगोन बिमा आं जेम्सखौ दा बावैनो गेदेर हस्पिटालाव लांथारगोन आंहा फोथायनाय दं बिनि मेगना मोजां जाफिनथारगोन दे थाबैनो लांबानो जाबाय इसोरा अनोब्ला हामगोन बियो जेम्स आबै आं दादैखौ बेरायनो लांनि फै जेम्स आं नोंखौ बेरायनो लांगोन आं मेंबाय प्लिज आंखौ दसे जिरायनो होदो थौ बेयावनो जिरायथ' नों जेम्स दै नाथाय बहा थांनो नोंलाय आं बैनिफ्राय बैनि थाबैनो फै औ जागोन दे जेम्स मा सानाबाय थागोन नोंलाय माबा बुंदो नों हे जेबो बुङाखै दे नोंहा गोबां रहस्य दं रहस्य आंनि रहस्यआ गुबुनसो नाथाय नोंनि सिनायथिखौ दाबो होआखै अन्नानै नोंनि सिनायथिखौ होगौमोन नामा आंखौ रादाब बुङो नाथाय आं नोंनि रहस्यखौ हमदांना मोनखाजोब्बाय नों बायदि आंहाबो गोबां रहस्य दङ आंनि रहस्यखौ नों खोनासंगोन दा रादाब नों आंनि साबसिन लोगो आं मानो खोनासङा जानो देनाय बुंनायसै जेम्स आंहाबो सासे मोजां मोननाय दङमोन जायखौ आं आंनि जिउनिख्रुइबो साबसिन आरो हामसिन मोजां मोनोमोन रोमै रोमै नों मा खालामदों आदा आं ओंखाम संनो बन सिनदों ओह बेथ' नोंनि खामानि नङाना रादाब सोरथो दं जोंहालाय आफा दं नाथाय बेबो फुङावनो थेला गारिबो लाङो आं मावाबालाय सोरथो मावनो हर बनखौ आं सिननोसै नों आंजों बाजाराव थांफानांगोन थां ओंखारहै रादाब आं थांला दे न'आवबो रावबो गैया आफायाबो दानो मेंनानै फैबा ओंखामखौ खुरनानै जानो रोंनाय नङा आं बुंदोंना नों थांफाथारनांगोन दिनै सानसेया जेबो जाया दे र' बिदिब्ला आं दे ओंखारहैनि माबार ओंखारहै थां फैदो जाबाय
आफा बबेयाव थांनो नागिरदों आइ? आफा आं आदा रादाबजों थांफानो नागिरदों। नाथाय नों एसेबां बुरजा थेला बुजाखौ लानानै नोंनि देहाया मा जानांगौ आफा? जेबो जाया आइ, आं हाखानायखौसो लाखादोंना। दे थां, हनै रादाबाबो नेगासिनो दं। दे आदै, थाब फै, थाब फै। सफैबाय आइ? अ आफा सफैबाय। हा माथो लाबोखो गांनै गांथाम प्लास्टिक मनायावलाय? बेफोरखौ आदा रादाबानो बायनानै होदों आफा। नाथाय आं नाङा नाङा होनथारदोंमोन, अब्लाबो बियो बायथारो। नोंलाय रादाबखौलाय मानोथो लिंबोदिया? लिंबोदोंमोन आफा, नाथाय बियो बबेबा थांनो आथुर जालांदों। आफा, आदा रादाबा ना आंखौ मानो एसेबां अनोथाय? आं गावखौनो बुजिस'नो हाया। बियो ना आंनो देलायग्रा, फास्रा, गोबां बायदिसिना बायनानै होदों। रोमै आइ, रादाबा नोंखौ अनखागोन आरो बिनो नोंबो अननाय होनो सोलों। जागोन आफा, नाथाय आं बिनि अननायखौ माबोरै सुख'नो आफा? नों बुजियासै फिसा, अननायखौ रांजों एबा मुवा बेसादजों होफिननाङा। अब्ला आं माबोरै सुख'फिननो आफा? बिनि अननायखौ नों सुख'फिननो हागोन फिसा। रादाबा जेब्ला जोंनि न'आव फैगोन अब्ला बिखौ जिरायनो हो। बिनो अननानै दै जासि आरो बबेयावबा लामा दथायाव लोगो मोनब्ला बिखौ मोजाङै रायदाव। बिनि अननायखौ बिदिनो सुख'नो हागोन फिसा। नाथाय आफा, रादाबा आंखौ मुगैनाय नङाथ'? रादाबा जेब्लाबो मुगैनो हाया, आंहा फोथायनाय दं। बियो नोंखौ मुगैनो हाथारनाय नङा। रादाब, नोंदि आंनो दख'ना गस्ला बायनानै होबाय, नाथाय नोंनि अननायखौ आं माबोरै सुख'फिननो? नों मानो बायना होनाय रादाब? रोमै, सान्दुं नङासै नों? आं नोंनो रांजों माबा माबि बायना अननाय होदों आरो बिदिनो नोंबो आंनो रांजों अननानै अननाय होफिननांगौ होननानै। औ रादाब, आंनि आफाया सासे थेला गारि बोग्रासो। रोमै, आंथ' नोंखौ बिदि बुंनो होआखै। अब्लाबो खुगायाव बेरखाङो, गोसोआव दुखु मोनो। रोमै, नों आंनि अननायखौ मानो बुजियाखै? बुजिदों रादाब, बेखायनोथ' दिनै फंफ्रोमबो रावा थेरनाय गारांजों ओंखारनांगौ जादों। बुजिबाय आं नोंनि थेरनाय गारांजों बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ। रादाब, आं थांनोसै। रथ' रोमै, मानो बुजियाखै नों रोमै? आंखौ मानोबाव रादाब? गोरिबनि थाखाय खामानियानो जिउ, धोनिनि थाखाय राङानो जिउ, नाथाय आंनि थाखाय नोंनो जिउ। नों मा बुंदों रादाब? औ रोमै, बे जोनोमाव जिउ जोबजासिम नोंनो आंनि रोमै, नोंनो आंनि। ओइ भिखारि, नोंखौ सोरनो मा नोमफ्राय थिनदों बेफोरबायदि खांथिंनो? दङबा जोंनोनो होलां। हैद साला थां, भिखारिनि जात। मा आखल बेलाय? बे जोंनि आखल आरो खामानि। खुगाखौ मोजां सामलाय। नङाब्ला मा खालामनो? नङाब्ला हैद रादाब, रादाब फै थांदिनि। बेरा, लोगोआव समायना सिख्ला लाबथिंनो मोन्दोंथ'। गावखौनो खोब हिर' बायदि साननानै लादों। जोंखौ सिनायाखै नोङो? साला, हैद मा नायबाय थागोन नोंसोरो? होसोदो। सिनायाखै नों जोंखौ सोर? बय, मा नायबाय थाखो? होदो। हाय, होसो। Fokus!
ओइ रोमैखौ जेबो दाखालाम ओइ मा खालामनो हा ओइ मा नायबाय थादों नोंसोरो होदो नाय नोंनि रोमैखौ जों मा खालामगोन रोमैखौ जेबो दाखालाम रोमै रोमै जाफुंहोगोन औ आं नोंनि साननायखौ जाफुंहोगोन रोमै औ रोमै रादाब रादाब रिलेक्स रादाब रिलेक्स नों गोसोखौ लोरबां दाखालाम बे गोरबो गैयै उदखारखौ जों सानसे फोजोबस्रांगोन रादाब जों सानसे फोजोबस्रांगोन अ हेल' नोंथां हेल' नोंथाङा न'आवनो दङ नामा अ नोंथां आं न'आवनो दं मानोबा नांगौमोन नामा नोंथांनो अ नोंथांनि न'आव थांनानै मोनसे गोनां बाथ्रा रायज्लायनो गोनां दंमोन अ रायज्लायजागोन नोंथां माब्ला फैनो गाबोननो थांदिनि नामा आंबो न'आव थाबाय थाजाया होमबालाय नोंथांनि सुबिदाखौ बुंदो गाबोननि सानानो मोजां जागोन नामा नोंथां आंहाथ' बाथ्रा गैया दे होमबालाय गाबोन थांदिनि अ दे जागोन दे गाबोननि सानानो मोजां जागोन दोनदिनि हा दे थेंक इउ माबायदि मोनदों फिसा एसे मोजां मोनदों आयै ओंखाम जानोसैमोन नांथ'आ आयै आंखौ दानो ओंखाम उखैथ'वाखै नै फैगौ बुधबार खालि सालबारि मेडिकेलाव मेगननि डाक्टार फैगोननो नोंनि लास्ट अपारेशन खालामनो लिंहरदों डाक्टारा नाङा आयै सिगां आंनि मेगन थाइनै थानाय समावबो आं आंनि आदा आरो बाजैखौ बासायनो हायासै दा आरो आंनि मेगनखौ फाहामनानै मा जाबावनो आयै नाङा फिसा नों बिदि दाबुं थांखांनाय बाथ्राफोरखौ नों गोसोखांबाय दाथासै जानांगौ बिसोरनि खाफालाव बिनो लिरनाय दङमोन खोमा थेवबो आयै जेबो थेवबो गैला नों जोंनि सासेल' फिसा नोंनि अनगायै जोंहा सोर दंबावो जों जेला बोराय बुरि जालांगोन नोंनो जोंखौ नायफिननांगोन थांनाय खोथाखौ जेबो साननो नांलिया दोनथ'दो दा बेखौनो जोंनि गोदान जोनोम होननानै साननानै लादो
आस्सा नोंथांनि फंबाया दासान्दि मा मावगासिनो दं? अ फंबाया आं BRPL आव एक्जिकिउटिभ इन्जिनियार हिसाबै मावगासिनो दं आदै। 5 बोसोरानो जाबाय बियो साख्रि मावनाया। बिमा सा लाबोनो होनायसाय। प्रेमिकाय साया जाबायबा लाबोदो। फिसाजोआ नायल' जाल' सासेल'थार। आस्सा आलासिफोरा साखौ लोंलायदो। नों मा इयाराव फरायो आगै? आं डिग्री फार्स्ट सेमिस्टाराव फरायो। जोबोद समायना नोंथांनि फिसाजोआ। जाहार नोंहा माबाफोर बुंनांगौ दं नामा? बाजै आंहा जेबो बुंनांगौ गैया। आंथ' फसायखाथारबायमोनानो बिमा, नोंसो मा बुङो? हा फसायखादोंबालाय आंलाय माथो बुंबावनो। नोंथांमोना गाज्रि मोनाबाथ' आं दिनैनो बोरायफोर बुरिफोर लिंखानोसो गोसो जाथारबायमोन। दिनै नांथ'ला दे, सम आरो बोथोरा फैबोला सावरायलायसै। आथुर बिथुर खालामनो नाङा दे। दे होमबालाय साननैसो उनाव खौरां लालायनोसै। दे बिदिब्ला जों सिखारलायदिनि। आयै आफा नोंसोर मानो दासिमबो आंनि गोसोखौ हमनो हायाखै? आं दानो जुलि जाथ'वा। प्रेमिकाय बेफोर खामानिया हरखाबैसो जादों, नाथाय आंबो मिथिया। नोङो जोंनि साननायखौ जाफुंहोनो नाजा फिसा। प्लिज आफा, आं नोंसोरखौ माबोरै बुजायबावनो? आंहा मोजां मोननाय दंखायो। सोर नोंनि मोजां मोननाया? जेम्स। जेम्स? जेम्सआथ' मेगन खाना जाबाय आरो नों बिखौ? औ, जेब्लासिम बेनि मेगना हामा अब्लासिम आं बेखौनो नेनानै थाबाय थागोन आफा। प्रेमिकाय जों नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों, जाहाथे नोंनि उन संसारा मोजां जायो। प्रेमिका नों? आफा आं जेम्सखौ सिमा गैयै बायदि मोजां मोनो। बेनो आंनि जिउ, बिनि अनगा आं रावजोंबो हाबा जानो हाया आफा। दसे नुवाबोला गोसोआ आंनि जायो असाव बादाव सना। नोंखौ सेराव मोनाबोला गोसोआ आंनि जायो खाराव माराव सना।
फैया माने आंनि सेराव अनजालि नों आंनि जिउनि बोला फैया माने आंनि सेराव गोरबोनि रादायखौ होफै नोंनि अननायखौ फोरमायफै नोंनि अननाय मोनबोलानो जोनोम जोनोमावनि अराय गोजोन जागोन नोंखौ दसे नुवाबोला गोसो आंनि जायो उसाव बादाव सना नोंखौनो फैगोन सानना नेनानै दङमोन आं दैसा हाब्रां अननाय मोनबोलानो जोनोम जोनोमावनि अराय गोजोन जागोन नोंखौनो फैगोन सानना नेनानै दङमोन आं दैसा हाब्रां सेराव नोंखौ दसे नुवाबोला गोसो आंनि जायो उसाव बादाव सना नोंखौ सेराव मोनाबोला गोसो आंनि जायो उसाव बादाव सना माबायदि नुदों मेगनखौ एसे मैले मैले नुदों सार जेबो नङा दे उनाव हामगोन बियो आसिखौ मोनबेसे नुदों मोनसे मोननै आरो मोनथाम दे हामबाय अके जिराय खर' सानाय खर' गिदिंनाय मोनदों नामा एसे एसे मोनो सार अ हामगोन दे लासैनो बेयाव मुलि मोननैसो लिरना होनाय जादों बेखौ मास मोनसे जानानै नाय आरो खर' सानाय गोबानाय मोनोब्ला आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय जागोन सार नोंथांमोना NFP स्टुडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै खालामलायदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना थुनानै होदो